थांनाय 9 अक्ट' रबिबार मोनाबिलिनिफ्राय जोंहा जोंनि जितु माइनावस्रि सेन्टार कमिटि बे कमिटिया जोंहा गोदोनिफ्रायनो जोङो मोनसे लोखि फुजा खुङो। बे लोखि फुजाखौ खुंनाय समाव जोङो दिनैहाय जों मोनसे बेवहाय जोंहा कमिटि दाना होयो। बेवहाय जोङो फुजा कमिटिनि एक्सट्रायै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दाना होयो आरो फुजा सामलायगिरि जोंहा माखासे सोद्रोमाफोर दाना होयो। बेबादिनो दानानै जोंहा थांनाय रबिबार मोनाबिलिनिफ्राय फैयै फैयै दिनै 12 अक्ट' बेवहाय जोंहा जोबथा। बे जोबथा समाव जोङो थांनाय 9 अक्ट' रबिबारनिफ्राय जोंहा आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां जोंहा खुंफुंलांनो हाबाय। बेवहाय जोंनि सेन्टारनि गेजेराव बा मेलानि गेजेराव जेबो दाङाबाजि जाफैयाखिसै आरो माखासे निसा बुस्थु बा माखासे गाज्रि आखु बेफोर देखायनायखौ जों नुनो मोनासै आरो बिदिनो जोङो मोजाङै मोजां जोङो दैदेनलांनो हाबाय। बेबायदिनो फैयै फैयै जोङो जोबथायाव जोंहा आगान सुरबाय। दा बे समाव जोङो जोंनि फुजा खुंनाय समाव जोङो माखासे हाबाफारि थांखि लादों। बेवहाय जोंहा कालचार प्रग्राम जोंहा बेयाव फाथिदोंमोन। दा बेवहाय जोंनिनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि कालचारनि सेक्रेटारि मोगथां नार्जारि फंबाया जोंखौ फैनानै माखासे हेफाजाब होफैदों। लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्टनि करिश्मा बिथाङाबो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों आरो लोगोसे बाक्सानि बाव जोंहा रिलिबिरि बिथाङाबो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों। दा थिग बिदिनो जोङो मदद मोननायजों लोगोसे जोंनि जितु कालचार प्रग्राम बे जोंहा जाना थांबाय। दा बेवहाय जोंहा सेथि, नैथि, थामथि आरो बेवहाय जोंहा हान्जाखौ होदों जोंहा सेथि आरो नैथि बेबायदि जों होदों। जाय साबसिन मोसानानै गावनि महरजों गावनि गाननाय गावनि एक्टिं बेखौ लानानै जाय बिथांमोना मोसानो हादों बिथांमोननो जोङो सायख'गिरि बिथांमोन लानानै सायख'ग्रा बिथांमोना जोंनो जितु जाज जाय मोनगिरि बान्था मोनगिरि बिथांमोननो जोंखौ होनो थिनदों। दा बेबायदि हिसाबाव जोङो बिथांमोननि सायख'नायाव जाय देरहादों जों बिथांमोननो जों होनाय जादों दिनै। दा दिनैनि बान्था होनायाव जोंहा मोननो हादों हारसिं मोसानायाव जोंहा खोरदैगुरि गामिनि अनसुलि खाख्लारि बिथाङा जोंहा सेथि बान्थाखौ मोननो हादों। बिथांनि सेथि बान्थाखौ होदों जोंहा जोंनि सेन्टार कमिटिनिनो मुस्रि सन्जिब बसुमतारी आदा बिथाङा होदों आरो नैथि बान्थाखौ होदों जोंहा जोंनिनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि कालचार सेक्रेटारि मोगथां नार्जारि बिथाङा होदों। नैथि बान्थाखौ मोननो हादों जोंहा 1 नं हेमन्तगुरि बिथांनि नामा जोंहा फोथायस्रि बसुमतारी गथ'आ मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोंहा थामथि हारसिं मोसानाय बेवहाय मोननो हादों 1 नं गेरगाजुलि गामिनिनो जुलि बसुमतारी बिथांनि बान्थाखौ होदों जोंहा दुर्गापुर गामिनि अमला बसुमतारी आदा बिजयनि बिसि बिथाङा होदों आरो लोगोसेयैनो जोंहा जितु हान्जा मोसानाय बे हान्जा मोसानायखौ जोंहा मोननो हादों लैथोश्री ग्रुप डान्स होनदों। बिथांमोननि जों गामिखौ मोननो हायाखै अब्लाबो बिथांमोना जोंहा नैथिखौ मोनदों आरो सेथि बान्थाखौ मोनदों जोंहा अजय ग्रुप डान्स बिथांमोना मोनदों। दा बेवहाय होगिरि बिथांमोननि नामखौ जोङो बुंनो थाङोबा जोंहा दुर्गापुर गामिनो जोंहा बिजय बसुमतारी आदा बिथाङा सेथि बान्थाखौ होदों आरो नैथि बान्थाखौ होदों जोंहा जोंनि बे एरियानिनो फंबाय जोंहा सुनिसर बसुमतारी बिथाङा गोसो गुदुं जानानै जितु जोंहा होदों। दा बेबादिनो थिग जोङो सोरनिबा मदद सोरनिबा अननाय आरो रायजो राजानि अननाय बेबादिनो जोङो जोंनि नितु सेन्टार बे फुजा खुंनायाव जों बिदिनो दैदेनलांनो हायो आरो दैदेनलाङो। दा थांनाय समफ्राव जेरैहाय जोङो माखासे पारमिसन लालायनानै थानाफ्राव बा डिसिफोरनाव पारमिसन लानानै जों जेरै फुजाखौ खुङो दिनैहाय थिग जों बिदिनो खुंनानै फैयै फैयै जोंहा दिनै आफा इसोर बोराइ बाथौनि अननाय बा आइ लोखिनि अननायाव दिनै जों मोजाङै मोजां खुंफुंलांनो हाबाय आरो जोंनि साफ्रोमबो जोंनि माइनावस्रि हालामनि रायजो राजा बिथांमोन आरो लोगोसे उन्दै उन्दै गथ' फंबाय बिनानाव बयबो माखासे गाज्रि आखु देखायालासिनो दिनैनि समाव मोजाङै मोजां जोंखौ हेफाजाब होनानै जोंनि मेला खुंनायाव मेलाखौ नायफैनायाव जेबो डिस्टार्ब होआलासिनो अरायसम जै मोजाङै जोङो खुंफुंलांनो हाबाय आरो बिथांमोनाबो बेबायदिनो
जोंखौ जेबो दाङाबाजि खालामालासिनो मोजाङै सोरखिलांनो हाबाय। दा थिग बिदिनो जोङो आरो इयुनाव फैबाय थानाय समाव जों आरोबाव बिदिनो साबसिननिफ्राय हामसिन जोङो खुंनो हाबावगोन आरो आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जों बेबायदिनो खुंनो हाथों आरो जों रायजो राजानि अननायाव जोंहा दिनैनि समाव जोङो बे सेन्टारा जोंनिल' नङा, बेवहाय जोंहा मोनसे समाजारि जोंहा थायो, बेवहाय जोंहा साहित्य दं, जोंहा बेयाव फरायसा आफाद थाबाय, बेवहाय जोंहा माखासे लाइमोन आफाद थाबाय, बेवहाय जोंहा माखासे धोरोम आफाद थाबाय, बेयाव माखासे जोंहा समाज सिबियारि रायजो राजा दं। जों साफ्रोमनिबो मदद मोनो आरो साफ्रोमनिबो जोङो अननाय मोनो आरो बिसोरनि अननाय आरो रायजो राजानि अननाय बयनिबो अननाय जों गासैबो जों खौसे जानानै जोङो दिनैनि बे लोक्षि फालिथाय बा लोक्षिनि जिथु नैबे जोंनि उत्सब मोनसे जोंहा जिथु फोरबो खुङो, बे रंजाथाइ फुजायाव दा बयबो माने मदद होनानै जोङो खौसेयै जोङो खुंलांनो हायो। दा बेनिखायनो आं बाराखौ बुंनो थांला। थ' जोंनि थांनाय 9 अक्ट' रबिबार मोनाबिलिनिफ्राय जोंहा लोक्षि बहायजेननायनिफ्राय फैयै फैयै दिनै 12 अक्ट' बे समाव जोंहा मोजाङै मोजां खुंफुंलांनो हाबाय। बेखौ लानानैनो आङो आफा इसोर बोराइ बाथौखौ साखिनानै जोंनि सेन्टार कमिटिनि सामलायगिरि फुजानि जानानै माखासे जोङो दैदेनलांनानै जोङो मोजाङै मोजां जों खुंलांनो हाबाय, फालिलांनो हाबाय। बेखौनो आङो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै साफ्रोमबो जोंनि गलादारि जानानै आं बेखिनियावनो आङो बुंनाय बा फोसावनायखौ दोनथ'नाय जाबाय। दा जोङो दिनै जोबथि जोङो 9 खालारनिफ्रायनो जोङो बे हाबाफारिखौ खुंनो आखायाव लादोंमोन। जेरै जोङो आखायाव लादों बिदिनो जोङो मोजाङैनो बारग'बोनानै जोङो फुजाखौ दैदेनलांनो हादों, लोगोसे मोजाङै सोलिलांदों। जोबथि हाबाफारि बायदियै जोंहा दा जानानै थांखांबाय। जोंहा कालसार प्रग्राम दंमोन, बे कालसार प्रग्रामाव जोङो प्राइजफोरखौ रानना होखांनाय जाबाय। जोङो सिस्टेमखौ मोननै खालामदों। दा ग्रुप डेन्स मोनसे आरो लोगोसे सिंगोल डान्स मोनसे खालामदों। दा बेवहाय जोङो जा सायख'गिरि बिथां जोंनिनो एरियानि मोगथां नार्जारि बिथाङा फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों। लोगोसेनो बाक्सानि करिश्मा बर' बिथाङाबो फैदोंमोन मैया, फैनानै प्राइजखौ सायख'नानै गालांदों बिथांमोना। जोंनि थाखाय गोबां मदद होबोदों बिथांमोना। बिथांमोना हेफाजाब होफैनायनि थाखाय आङो सेन्टार कमिटिनि आफादगिरि, फुजा कमिटिनि आफादगिरि जानानै आं गोबां रोजा रोजा साबायखर होनाय जादों।